खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ आपार आसामाव दैबानानि जेंनाया जोबोद गाज्रि हालोदाव। गोबां लाख लाख सुबुंफोरा थानो जानो हान्था मेलानि जेंनायाव गोग्लैदों। दैबानानि गेजेराव हादोरसायाव आरोबाव बे समाव 4 सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। दैबानानि गेजेरावनो हादोरसायाव आरोबाव 4 सुबुंनि जिउ खहा मोननाय जादों। थैनाय सुबुंफोरनि गेजेराव 3 शिबसागर जिल्लानि आरो 1 चराइदेव जिल्लानि। हादोरसायाव दैबानानि जाहोनाव थैनायनि अनजिमाया बांनानै दासिम 65 जाहैबाय। खुंथायनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला गलाघाट, चराइदेव, कामरुप, हजाई, डिब्रुगढ़, शिबसागर, जरहाट, सनितपुर, कामरुप आरो नगाव जिल्लाफोरा दैबानाजों बयनिख्रुइबो बांसिन गोहोम गोग्लैदों। बे मोन 10 जिल्लाफोरनि मोन 28 रेभिनिउ सार्कलनि गं 810 गामिफोरा दैबानानि दैजों लोमसाव जादों। दैबानाजों दासिम 6,54,838 सुबुंफ्रा जेंनायाव गोग्लैदों। कलकाता पुलिसा 24 जुलाइआव नीट पेपार लिक जानायनि हेंथायै धरना होनाय समाव खौरांगिरिफोरखौ बुनाय आरो गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ फिन आरोबाव खादों। सनिबारखालि गासै 11 सुबुंफोरखौ हमनाय जादोंमोन आरो दिनै 3 सुबुंखौ हमनाय जादों। कलकाता पुलिसनि उफ्रा पुलिस कमिशनार तामिनबा एसपि संगालि बिफाननि कुणाल अग्रवाल बिथाङा बुङो दि जाथायाव लोब्बा थानायनि सन्देहआव गासै 14 सुबुंफोरखौ खानाय जाबाय। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव रावबो फरायसा एबा क'क्राझार जनता पार्टी (CJP) सोद्रोमा नङा, नाथाय बे सोमावसारनायाव हाबसनफैनानै जेंना सोमजिहोग्रा होननानै सन्देह खालामनाय जादों। शिबसागर जिल्लानि MLA अकिल गगैया टेबुलाव गाखोनानै आसाम आयेन आफादाव दैबानानि सोमोन्दै बुंहैनि खुद्रिखांनाय फोरमायनायनि भिडिअ'खौ आसाम आयेन आफादा सनिबारखालि फोसावनानै होयो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ बेबादि आखु दिन्थिनाया आयेन आफादनि एबा आयेन आफादखौ मान गैयै खालामदों आरो आयेन आफादनि मानखौ खहा खालामदों होननानै बुङो। गिबि मन्त्रि रिलिफ फान्डआव गावनि फारसेनिफ्राय रांनि चेक होदों मन्त्रि चरण बर' बिथाङा। थांनाय बावैसो सान सिगाङाव BTC सोरखारनिफ्रायबो 50 लाख रांखौ मन्त्रि रिलिफ फान्डआव डनेसन हरदोंमोन। बेबादिनो दैबानायाव खहा जानायफोरखौ मदद खालामनायनि थांखियै मन्त्रि चरण बर' बिथाङाबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लोगो हमनानै गिबि मन्त्रि रिलिफ फान्डआव गावनि फारसेनिफ्राय रांनि चेक होदों। थांनाय साननैनिफ्राय हाग्रायाव गोमानानै थानाय एबा सोमोन्दो गैयै जानानै थानाय लांटिं रेन्ज, मादार दिसा रेन्ज, हाथिकला रेन्ज आरो माइबं रेन्जनि गासै 23 हाग्रा बिफाननि मावख'गिरि, मावथि आरो गुबुन 3 सुबुंजों सोमोन्दो खालामनो हाबाय। गासैबो मोजाङैनो दङ। दिमा हासाव, कार्बि आंलं आरो नागालेन्ड सिमा हाग्रा गुदुआव थांनायनि उनाव साननैसो जेबो खौरां मोनैयाव गागि IFS मावख'गिरिनि दैदेननायाव ड्र'ननि दारै हाग्रा बिफान, पुलिस, जिल्ला खुंथाय आरो जायगानि सुबुङा जयै नागिरदोंमोन। उनाव गोमानाय हाग्रा बिफाननि मावथिफोरजों सोमोन्दो खालामनो हायो आरो हाग्रा बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया समाजारि बिजोंनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायदों। इउटुबार एनिथिं MJ खौ 19 बोसोर बैसोनि हिनजावसा लानानै खारदों होनना नखरनिफ्राय अजद आरो पुलिस थानायाव FIR होनायनि सायाव गावनि फेसबुक पेजआव एनिथिं MJआ खेंफोरथि होदों। एनिथिं MJ लानानै थांनाय स्टारलिना नार्जारियाबो गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों बुंदोंमोन, जेराव गावनि बिमा बिफाखौसो सोरबा थुनज्लायनानै FIR होनो थिसनदों होननानै बुंदों। नाथाय जों बेबादि FIR होलायनांगौनि गोनांथि गैया, जों सानैजों गोसो गोरोबलायनानैसो फैदों होननानै बिथाङा बावैसो सिगां पस्ट खालामदोंमोन। नाथाय बे पस्टखौ बिथांमोना दोनासै। बेराफारसेथिं स्टारलिना नार्जारिनि नखरा FIR होनायनि उनावनो एनिथिं MJनि बिसि एबा गिबि बिसि प्रिति नार्जारियाबो FIR खौ होबाय होननानै समाजारि बिजोङाव गोबां गोसारनायखौ नुनो मोन्दों, जेराव सासे गथ' गोनांखा एनिथिं MJ मुंनि इउटुबारा सासे 19 बोसोर बैसोनि लाइमोनखौ लाना खारनायनि दायाव गिबि बिसि प्रिति नार्जारिया केसखौ होदों।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायर सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एजुकेशन, हिस्ट्री, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो
बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।